दिनै 43 नं तामुलपुर जि कन्स्टिटुएन्सि जोंनि एसेम्बलि बेवहाय आङो भट होबाय। लोगोसे दिनैनि समाव आङो जोंनि साफ्रोमबो बिजाथि जायफोर नैबे बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि बिजाथि गसंदों बयनिसिमबो आङो हामलायनाय बावदों। आरो आसामाव 126 समस्तियाव गोबां रोजा रोजा बिजाथिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गसंदों, बिथांमोननोबो आङो आंनि हामलायनायखौ आं बावहरदों। आरो लोगोसे नैबे जि बिसायख'थि बिनि गेजेरजों 16थि आसाम एसेम्बलि जागोन एबा सरकार जागोन, बै समाव जिखिनि जोंनि कमिटमेन्ट बेखौ बयबो लाखिनांगो। खोथाया जाहैबाय जे मोनफ्रोमबो 5 बोसोरनि उनाव लकसभा एसेम्बलि आरो गुबुन गुबुन लकेल आरबान बडिफ्राव इलेक्सन जायो आरो बिनि उनाव जोंनि रायजो राजाफ्रा गावबा गावनि गोसोजों मोजां मोननाय बिजाथिफोरखौ देरहाहोयो आरो बिनि उनाव रायजो राजाफ्रा मोनसे आसा फारियो जे उनाव बे देरहालांनानै खामानि मावगोन। दा जोंनि बिबान जे उनाव जों रायजोनि खामानि मावनांगोन। नाथाय भारत हादोरा मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो जौसिन सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय हादोर। बे हादोराव जों बयबो दिनैनि समाव गोख्रों जानांगोन आरो नोगोरारि हिसाबै जोंनि दायित्वखौ जोङो बुजिनांगोन। आङो बे समाव आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफ्रावबो बिसायख'थि जादों, साफ्रोमनिबो थाखाय आरो बिसायख'थियाव बाहागो लानाय मोनफ्रोमबो दोलोनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों।